मा बुंला बेरायदों नोंनि न'आ अबेयाव नंगौ Bisa mampu tak? Ini nama nengok. Jenis jenis. Ini bonai di. Robin Pelanangan bro, apa di nulis putar? Ini play. Wah, putar ke mati pemainan ini. Wah, Korean mi masuk, Korean mi. Korean mi masuk, putar ke Korean mi. Oh, mahamun nak Pan moja nanda, moja nak hai. Kopi kami ni nengah, kopi ni. Hah? Masa ikan ni? Ya. Boroफोरनि दख'ना दुखान गैया दुखानफोरा माल फाननाया मोजां नांदों हा अबेनि मा अबे गामिनि ini beयावनो Dia hai lah dia. Gaun cabai lah gaun dia. Bayar le muri masuk na. Kena. Anggoyan tu yang ini. नैबे कपनगाव सकायाव बेरायनो जोबोद मोजां माथो आं दायो बेफोरबायदि बर्डारखौ नायना फैबाय बहुद
बाजाराव सोरबा गस्ला लपेन अनेक बायदिसिना फानो आरो बेयाव आं दायो बेखौ सम्पलगाव सफाखौ आं बाजाराव आं बेरायखांबाय दायो आं थांसै बेनिफ्राय उदालगुरियाव थांसै आरो दायो सोरनि सिमेलाय सोरनि सोरनि मोजां लानाय 2000 बाहानिफ्राय लाबोनाय नोंलाय अरुणाचल नंगौ बरिया माथो मोजां माथो सैमायाबो दे खालामदो लाजिया थांनाय नोंसोरो मा थांनाय भुटानाव थांदों बापरे नंगौ बेबोथ' माथो फैबाय आरो आं दायो थाव सोगोन आरो बेयाव थाव पेट्रल आं दायो बिराद थाव सोगोन आं इन्डियान अवेलावसो सोयो इन्डियान अवेलावसो मोजां Kapupura जायो आरो बेयो कापुपुरा जायो ना बेयो माने साबकानि जेनेबा फुंफ्राव आरो दे लादो Blok. Ya over full bala guli nama. Kasih guli. Kenapa? Over bala pura full bala. Kasih guli. Itu mau cuma. Takkan dia takkan baju mai full na. Ayo pilih karbe ada. Nang misang ni saya coba pura misang saya bias kaya naik bandar pai. बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला आं गोदान भिडिअ लाबोनो हागोन जयपुर हारिनि